हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै सनाफोर। नै जोंहा साहा लोंसैलाय। साहाजों जाग्रा खाजाया नै दिनैनिया लादु आरो सिरा एवनायसो लोगोफोर। बेजोंनो गोथाव लोंसै साहाखौ दिनैहाय। गथ' गथाय बिमा फिसा ज' लोंबाय जोंहा साहा लोगोफोर। फिसाफ्राबो मेथाइ बिलागासिनो गारलाय जालाय। नानिया माबा माबि हानगासिनो, बिब' बिनानाव गेलेगासिनो बिस्रा। बिजौखौ खानानै लाबाय आङो, खाखांनानै लाबोबाय आरो सायनोसै एबार। बहल बिजौ मैद्रु जानोसै लोगोफोर। नानियाबो सायदों जोंना। सायदों नानियाबो। नै बहल बिबारा सायसिस्टर। जोंहा बहल बिजौ सायदों फिसा फिसा। लोगोफोर दिनैहाय निरामिससो आरो जोंहा दिनै रबिबार नालाय निरामिससो जागोन। आंहा बहल बिजौखौ सायखांबाय, संनोसै एबार। नै सयाबिन बाथोन देनोसै। बहल बिजौ मैद्रु दालि ओंख्रि। नै सयाबिन बाथोन एवबाय लोगोफोर। जोंना सयाबिन बाथोना मोनबाय, देनोसै एबार। दालि ओंख्रि संबाय आरो नै दालि रुनानै लाबाय। बहल बिजौ मैद्रु दालि जल संसै लोगोफोर। बहल बिजौ मैद्रु संफिनसै। बहल बिजौ संबाय। दालि जलाबो मोनबाय लोगोफोर। बहल लाब्राया मोनबाय लोगोफोर, बहल मैद्रुआ। नै लोगोफोर आङो पापरबो एवदोंमोन आरो बेखौ सेमथाजायनि प्लास्टिकआव सोनानै दोनसै आङो लोगोफोर। मोनजोब्बाय गासिबो, बहल, दालि, सयाबिन बाथोन गासिबो मोनजोब्बाय। जानांसिगौल' आरो नै। दिनै मिरामिससो नालाय लोगोफोर, रबिबार मिरामिस ओंख्रिखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिबाय आङो। बाय बाय, नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन, दोनथ'नोसै।